जों बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बर'नि मोनथामथि गोरोबथा जायखौ बिटिआर गोजोन गोरोबथा होननानै बुंदों आरो बे गोजोन गोरोबथाखौ एबसु एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो इउपिपिअ बे मोनथाम हानजाया सागान होनानै बे सक्तिखौ खालामनाय जादोंमोन आसाम सरकार आरो भारत सरकारनि मददाव। बिटिआर सक्तिनि माखासे दफाया मावफुंजाबाय आरो माखासे दफाया दाबो मावफुंजानो आद्रा दङ आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सागानजों जानाय हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सक्तिनि जायफोर दफाया दाबो मावफुंजायाखै बे मावफुंजायै आद्रा दफाखौ मावफुंनो थाखायनो जोङो आसाम सरकारखौ आसाम सरकारजों रायलायबाय थानाय जादों, भारत सरकारजोंबो रायलायबाय थानाय जादों आरो मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लासिम बिटिआर सक्तिनि दफाफोरा मावफुंजाया बै समसिम जों जिराया होननानै जों खोथा होदों आरो भारत सरकार आरो आसाम सरकाराबो जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदि 2025 मायथाइनि गेजेरावनो आद्रा थानाय बिटिआर सक्तिनि जिफोर मावफुंजायै दफाफोर दङ बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना खोथा होदों आरो जों सानो 2025 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर सक्तिनि आद्रा थानाय दफाफोरा थाबैनो मावफुंजागोन होननानै जोंहा मोनसे दुलाराय बर' फरायसा जों बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बर'नि मोनथामथि गोरोबथा जायखौ बिटिआर गोजोन गोरोबथा होननानै बुंदों आरो बे गोजोन गोरोबथाखौ एबसु एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो इउपिपिअ बे मोनथाम हानजाया सागान होनानै बे सक्तिखौ खालामनाय जादोंमोन आसाम सरकार आरो भारत सरकारनि मददाव। बिटिआर सक्तिनि माखासे दफाया मावफुंजाबाय आरो माखासे दफाया दाबो मावफुंजानो आद्रा दङ आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सागानजों जानाय हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सक्तिनि जायफोर दफाया दाबो मावफुंजायाखै बे मावफुंजायै आद्रा दफाखौ मावफुंनो थाखायनो जोङो आसाम सरकारखौ आसाम सरकारजों रायलायबाय थानाय जादों, भारत सरकारजोंबो रायलायबाय थानाय जादों आरो मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लासिम बिटिआर सक्तिनि दफाफोरा मावफुंजाया बै समसिम जों जिराया होननानै जों खोथा होदों आरो भारत सरकार आरो आसाम सरकाराबो जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदि 2025 मायथाइनि गेजेरावनो आद्रा थानाय बिटिआर सक्तिनि जिफोर मावफुंजायै दफाफोर दङ बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना खोथा होदों आरो जों सानो 2025 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर सक्तिनि आद्रा थानाय दफाफोरा थाबैनो मावफुंजागोन होननानै जोंहा मोनसे दुलाराय बर' फरायसा